이런 잼을 코리아나. जों बायजलबारि PSU फाइ सक फैलायखा कয়েকদিন আগে আর আমচাইनि लुकुराव जोंनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर ब्लै नांगौ होनै जोंनि AM नंबो साहावो आनंबो साहावो बे साहावमानि आगोल जों जोंनि बबाग्रानो सोंलायखा जोंनि स्टकआव बोसो दं ओंगे सोंलायमानि आगोल बबाग्रा दायथि नानो साका नों जे समय माफ्रा दायथि थाङै रयदि होनै सामानि बागै मैपफ्राव जों कनफार्म खालायखा जे अक्सिजेन कनसेन्ट्रेटर और जागा रफायनाय होनै ओंगे जों अरनो साइमानो जोंनि बबाग्रानि जे वान सङो जोंनि लुकुरावनि बागै जे प्रजरा हाया जों जाप्लायफ्राव होंगे बतङै माया बनि पकेटनि रांबाय बनि खाख्लानि रांबायनो म पायै रहावो जे जागा जों गभर्नमेन्टनि प्रसिडिउरनो नायसिं दंखांखे अ जागाव अनेक समस्या मैमानो बा अनेक बरक लांमा सहैफानो थांमावो अक्सिजेन मानियाङै आनिबां बबाग्रा दंमालिया जोंनो दागेखा जों दिनै हस्पिटालनि जोंनि डक्टरनो जों हेन'बार खायगलांखा बबाग्रानि जे रहमानि मानिनो जनगणनि बागै एलाकाबासिनि बागै जाहाथे एलाकाबासि अक्सिजेन मानथैयाङै लांमा सया नानाथै आइनि बागै जतन हामबाय बबाग्रा ने जे वान सङनो जों लगेराव लायनाय होनै जोंबो दाबो फाइसक फाइजाक जों बेलाय खातंमानि जरा दिनै जरा हायावफोरनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर जे नांमानि रयमेफोरनो थाइनि जरा दिनै रफायखा दैबो नांखर हांखे जों बबाग्रानो सावै तब लायनाय